तामुलपुर जिल्ला बनसु आरो अदालगुरि जिल्ला बनसुआ जयै मावथिफारिया जथुम लादों सुक्लाय सेरफांनि इरिगेशन बांग्लुआव। बेहाय माबायदिहाय बर'लेण्ड सोरजिगोन बा बर' रायजो राजाफ्रा मानो बर'लेण्ड बिदों बेफोरनि सायाव जों मिरु बनसुनि बुंथिगिरि बिथां रंगुल बर' आदा आरो लोगोसे मिरुनिनो पाब्लिक रिलेशन सेक्रेटारि सन्जय नार्जारि आदा बिथांमोना जोंजों थाफानानै दिनैनि हाबाफारिखौ जोबोद मोजाङै मोजां जाफुंसार होदों। जों बेहाय सावरायनायाव जोबोद मोजाङै जोंजों हेफाजाब होफादों बिथां रंगुल बर' आदाया। बर'लेण्ड सोमावसारनो गोनां मा राहा लागोन बेफोरनि सायावबो गुवारै सावरायनाय जायो दिनैनि बे मावथिफारिया जथुमनायाव। सुक्लाय सेरफां इरिगेशन आइभिनि फोथाराव दिनै उदालगुरि जिल्ला बनसु आरो तामुलपुर जिल्ला बनसु जयै जोङो मोनसे बड'लेण्ड सोमावसारनाय आरो दैदेनगिरिफोरनि मावफारिया जथुमा दिनै बेयाव जों लानाय जायो। बेवहाय जोङो जोंनि बर'फोरनि जोंनि जा मावलांनांगौ हाबा बेफोरनि सायाव जोङो गुवारै सावरायनाय जायो। फारसेथिं जोंनि सोलोंथाइ बिथिं, रांखान्थि बिथिं, समाजखान्थि बिथिं बेफोरनि सायाव जोङो गुवारै जोङो सावरायलायनाय जायो। बेनि गेजेरजों जोङो जोंनि जा बनसुनि सिमां जा आलादा रायजो सोरजिनाय बे आलादा रायजो सोरजिनायखौ जोङो माबे लामाजों थांनानै जों बेखौ आल्टिमेट जोङो लाबोनो हागोन, बर' रायजो राजानि जा सिमां बे सिमांखौ जों बोरै आबुं महर होनो हागोन, जों बेफोरनि सायावबो दिनै जोङो गुवारै सावरायनाय जायो।